बाखनायजाथाव खामानि मावदों भैरबकुंड आंग्राजुलि मण्डलिया दैबानाजों खहा जानांनाय गोबां गामि आरो रायजोफोरखौ खैफोदनिफ्राय रैखा होदों। भैरबकुंडनि आंग्राजुलि गामिया थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानायनि जाहोनाव भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय दैफाम दैसाया गिख्रंथाव महर लादों। कारेन्ट बायदि भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय दैफाम दैसाया हा खुरखानानै बायदि केनेलफोरखौ सौफायनायनि लामा लादों। भैरबकुंडनिफ्राय उदालगुरि फारसे बोहैलांनाय इरिगेसन केनेलाव दैया गोग्लैयोब्ला आफाङाव थानाय गोबां गामि आरो रायजोफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जागोनखौ नोजोर होनानै आंग्राजुलि मण्डलिया रायजोनि मोजांनि थाखाय गामिनि रांजोंनो जेसिबि लगायनानै दैखौ गुबुन फारसेजों बोहैहोनानै रायजोफोरखौ रैखा होनो हानाय बादि हाबा मावदों। आंग्राजुलि मण्डलिया सुबुं आरो जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो बेबादि हाबा मावनाया थारैनो जोबोद बाख्नायथाव। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन-गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडि X0